दारागाव नोंथांमोना बे जायगाखौ मिन्थिखायो एबा खोनाखाबाय जानांगौ। दायो बियो मिथिंगानि समायना सोमखोर बिफां लाइफां दैमानि दै बाज्रुम बायदिजों समायना महर मोनखांदों। बाक्सा जिल्ला बारहनबुथान सिमना ओनसोल दारागाव, जेराव बे थावनियाव बोसोरफ्रोमबो बोसोरनि नभेम्बर, डिसेम्बर आरो जानुवारि दानाव दाब दाब जायगानिफ्राय लावखार ओंखाम जागिरिफोरनि होंगो दोंगोखौ नुनो मोननाय जायो। दा दैज्लां बोथोर, दायो लावखार ओंखाम जानायनि सम नंथ'आ, थेवबो बेवहाय दावबायारिफोरनि दावबायफैनाया खम नङा। दाबो बेवहाय दाब दाब ओनसोलनिफ्राय दारागावनि सोमखोर मिथिंगा आरो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैमानि दैयाव दान्दिसे दुगैनो आरो गेलेनो दावबायारिफोरनि सानखोआ खम नङा। थारैनो दारागावनि सोमखोर मिथिंगानि समायना महर नोंथांनि गोसोआव दुखु दंब्लाबो दान्दिसे बावगोमा होगोन। আমি বাঘমাৰাৰ পৰা আজি দাৰাগাঁৱলৈ আহিছোঁ আৰু ইয়াৰ সৌন্দৰ্য মানে বহুত ভাল লাগে। আৰু ইয়াৰ আগতেও আমি বহুদিনে আহিছোঁ, আগতেও আহিছোঁ আৰু আজিও আহিছোঁ। ইয়াৰ সৌন্দৰ্য তাৰপিছত এইখিনিয়ে আৰু মানে ভাল লাগে তাই কিবা ইয়াত পানী আচলতে ইয়াত পানী ঠাণ্ডা পানী হয়, ঠাণ্ডা পানী হয়, বহুত ঠাণ্ডা পানী হয় আৰু মানে পৰিষ্কাৰ পানীটো পৰিষ্কাৰ। বহুত দূৰৰ মানুহ আহে। দাৰাগাঁৱত মই আগতেও আহিছোঁ, বহুত বাৰ আহিয়ে থাকোঁ, বছৰত 2বাৰকৈ আহোঁ আৰু ইয়াত বহুত দূৰৰ পৰা মানুহ আহে। এই পানীটো বহুত চাফা শিলৰ পানী আৰু এইটো ভূটান বৰ্ডাৰৰ ওচৰতে, দাৰাগাঁও নিকাচীৰ ওচৰত, মোটামুটি 8 কিলোমিটাৰমান ভিতৰত নিকাচী পৰা। আহি ভাল লাগে আৰু প্ৰাকৃতিক সৌন্দৰ্য ভাল লাগে, সেউজীয়া ভাল লাগে সেয়া। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।